खनसेब्लाबो ब्रेकआप जाखागोन जिबौ जाना खनसेब्लाबो रंजाथारगोन बे गारबा आं लागोन गारनायाथ' गारलायखागोन गोसोथोलायना खनसेब्लाबो ब्रेकआप जाखागोन गोदोनि गोसोलायनाया गानसि खालायोमोन गानसि ना बोसोर थांगाफा गानसि खागाफा बोसोर थांगाफा गानसि खागाफा नङा नङा बुरै बुरैफोर सानदों बावो बुरै बुरैया बिहामजो मोननायफोर सानदों दा नङा नङा होननाया नंगौ ना गानसि खायोमोन गोदो ना दानिया गानसि गैला माने दानि गोसोथोनाया जरा गैला माने जिबौ रग'नाय बादिसो दाना गोसोथोनाया माने आंबो मोनाखै ओंखायनो आंबो दाना हिनजावखौ मा होनो फंबायफोर लाथ'नाङा गिलुबानो गोसोखांना गालांनांगौ जोंहा मोनलागै दामोन आरो सिख्लाफ्राबो गिलुबानो गोसोना गालां जिबौ जाना खनसेब्लाबो रंजाथारगोन नंखाय नंखाय बाथ्रायावनो गोरोबलायनायनि माने गोसोथोलायबा जेला गोसोथोलायजेनो होनबा ओखि सना मावजि होनलायलायो नङा बेबि ओखि सना बा माने गोखा फिथाइयाबो गोदै जायो गोसोथोलायनाय समाव खिन्थु हाबा जाखानाय समाव बुंथ'ला आङो बोर बियो आंनां गोसायनाव नंखाय नंखाय बाथ्रायावनो गोरोबलायनायनि सना होनलायग्राफ्रा ब्रेकआप जानायनि जारलं जारलं दाउसा मासे गां दं बायदि मैया माइया दं बारा जाबा आं दं जाबा नाथुं बाथ्रायावनो खुद्रिलायनायनि माम्बार गारलायनानै आमि जानायनि जादों सोलोंनाय मोनब्ला फुजाफोर होदलानानै रायसन खालामनानै गारलायहोगोवा
어른 남자는 라떼지 이제는 뭐 고립잖아 내 양을 이제 모니카이 안 트이고 이제는 뭐 아메리카 이제는 남누기 드라마니 오래빠지 인자 와가나는 라바이 타간 이제 무슨 드라마이거든 베바티 아메리카 부디지 않는 시모르방 소소와 내가 그래 가만 나오죠 지금 너무 부디지 않아래 사실은 투를 공라고 하는 건데 못한게 슬라버 नोंथांमोना मा सानो बिनि फारसे आबोफोरनो खोन्थादो आमेरिका नङाबा चाइना जापानावनो जोनोम मोनथोंसै गेमसिजों लावदुमजों हेलिकप्टारनि उखुम सायाव गामसा गाननानै बिरलांबाय थारमाने ओमफ्राय बड'लेण्डखौ ओरै बायबाय लांबाय आरोखि माने जों बड'लेण्डआव थाला आगैमोन होननानै गेमसिजों लावदुमजों ओमफ्राय हेलिकप्टार सिङाव नङा उखुमावसो ओमफ्राय लावदुमा गामसा गाननाय माबायदि जागोन एसे फिल खालामनायनाय बिदिनो आरोखि वाव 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 बयबो फुंफानांगौ ना माने हेलिकप्टार नङा फ्लाइटआव गेमसिजों लावदुमजों गेमसिया दख'ना गाननाय ओमफ्राय लावदुमा गामसा गाननाय ओमफ्राय वाव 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 वा नांबाय ओमफ्राय ओरै बायबाय लांबाय आरोखि थाथ'दो बड'लेण्ड होननानै माने जोंखौ ओरै गाहाय नाहरो आरोखि 1 2 3 4 वाव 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 Itu gila kayak pakwa. Mau lupa sih lagi. Jangan umai apa nih gila kayak. Itu nak kasih nama robot. Hah? Efek Maria udah aja. Hah? Mana game season kalau tuh jangan replay berlawan berarti. Wow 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 wow. Nanti benar gitu. Jadi saya angkat buka meterai